खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ चिरां जिल्लानि बिजनी साहाबघाटनि खैरागुरियाव एसएसपीनि संदाननायाव मोसानि बिगुर आरो मैनि सालाय बायदि जुनारनि अंगफोरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। हमजानाय सुबुंखौ 25 बोसोर बैसोनि अनसुमा खेरखातारि होनना सिनायथिनाय जादों। 15 नं एसएसपी एलफा कम्पानिनि सामलायगिरि उमेश कुमारनि दैदेननायाव भुटान सीमा ओनसोलाव नांनानै थानाय साहाबघाटनि खैरागुरियाव संदाननानै अनसुमा खेरखातारि मुंनि आयेन बेरेखायै जुनारफोरनि अंगफोरखौ फालांगि खालामग्रा सुबुंखौ हमदों। हमजानाय सुबुंनि न'निफ्राय मोसानि बिगुर, खर', बेगें, मैनि सालाय, आइथिं, खोमा आरो मोसानि हाथाइ बायदि जुनारनि अंगफोरखौ मोननो हादों। दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बर'मा केथलिक गौजौथायाव फैनानै थांनाय 22 फेब्रुआरि खालि शिलंआव लामा जाब्रबथायजों रुंसारि जानाय फादार माथिउ दास, सिस्टार मिलाग्रिन दान्तेस, सिस्टार प्रमिला तिर्की, सिस्टार र'जी नंग्रुम, फोरोंगिरि माइरन रेन्जार आरो ड्राइभार सन्जय सरगियारि मोननि थाखाय दुखु फोरमायफैदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय ग्रीनफिल्डआव 3, 4 आरो 5 मार्च खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय बिराद बाथौ आरज आरो खेराइ फोरबोआ दिनै जोबथा सान। दिनैनि जोबथा सानाव बर'नि मोननै बेरेखा राजखान्थि दोलोनि सानै दैदेनगिरिखौ जयै सावरायनाय नुनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारिखौ जयै मिनि खुसियै सावरायनाय नुनो मोन्दों। गुवाहाटीआव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। बिसिखौ फिसाया हाथुरिजों बुनानै बुथारो। बे जाथाया थांनाय हराव जादों। सुफिया खातुन मुंनि सासे आइजोखौ फिसाय नुरुल इस्लामआ हाथुरिजों बुनानै बुथारो। बिसि फिसाय सानैबो गुवाहाटीनि थिरेनपारायाव थायोमोन। मा जाहोननि थाखाय फिसाय नुरुल इस्लामआ गावनि बिसिखौ हाथुरिजों बुनानै बुथारदों दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। बाक्सा जिल्लानि मुसलपुर अदालबारियाव 3,000निबो बांसिन बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोआव जयेन जाफैदों। बे जयनिंआव इएम राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै बुङो दि दिनै 3,800 मानसिया खेबसे लागायनो जयेन जादों आरो बियो बिटिआरआव मालाबाबो जाफेरै जयनिं। बेजों समान जेरावबो जयेन जाफेराखै। जिएसपि दोलोनिफ्राय 300 दं आरो बाखि 3,500आनो बिपिएफ दोलोनिफ्राय जयेन जादों होनना इएम राकेश ब्रह्म बिथाङा बुंथियो। गोबाव समनिफ्रायनो मानसि मैदेरनि सौग्रावलायनाया बारानिफ्राय बारा जाबोनायखौ नोजोर बोनानै प्रमद बर' दैदेननाय सरकारा होबथानो राहा लानायनि खोथाखौ सरकाराव फैनायनि सिगांनो फोसावदोंमोन। बेबादि फोसावनाय लेखानो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलनि साहा ओनसोल 2 नं सनाजुलि बादलपारा साहा बागाननिफ्राय डिमाकुसिसिम 3 किल'मिटार गोजानसिम सलार फेन्सिं होनाय खामानि जानायनि थाखाय दिनै रायजोफोरनि थाखाय इएम रन्जित बसुमतारिया बेखेवना होयो। इएम रन्जित बसुमतारिया बेखेवना होनानै बुङो दि प्रमिला देरहासात हाग्रामानि बिसिया हाग्रा गोदान दाननानै बिफां लाइफां फोजोबस्रांना बायदिसिना मावगासिनो दङ। बे साधारन रायजो राजायाथ' निस्सय मावखागोन। जोङो लेखा गोरों मानसिफ्रानो एडमिनिस्ट्रेटर हिसाबै रुलार हिसाबै 17 बोसोर खालामबोनाय मानसियानो हाग्रा दानफायबोयोब्ला देरहासातनि मुङाव दाबो 3 जायगायाव प्रप'ज फरेस्ट रिजार्भआव साहा बागान दङ, बेखौ एरख'नो थांगासिनो दङ होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।